नै थांनो ओंखारबाय। बगिबिलनि ब्रिजनि गाहायावमोन जोङो बेरायफैदोंमोन। जोङो एकदम जि नायनो इन्टारेस्टखा। नोंथांमोना फैबा ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन। गासिबो गेलेग्रा दंजोबो बेयाव, माने इन्जय लानो हागोन। एकदम इन्टारेस्ट बै नुहुरनाया बे आखाइ थुनाया बेयाव थांनाया थाङाखिसै जोङो, थांनो नागिरदोंमोन हायाखिसै। खिन्थु बेरायख'नो हाया आरो जि इन्टारेस्टखा। आरो ब्रिजआ बैनो बै लाइटजों जोंनाय बाखाया बेनो आरो ब्रिजआ। जोङो दा हाख'वाखै, जों न' फारसे थांसै, रुम फारसे जोङो। जोङो मा होनो बगिबिल ब्रिजआव दंफैयो। ब्रिजनि गाहायाव, ब्रिजआ ओरैजाय, ब्रिजनि गाहायाव जोङो माने पिकनिक स्पट आरो बियो, माने ओरैनो माने बेरायनो थाखाय बिराद मोजां आरो मोनायाव बेरायनो थाखाय बिदि आरो। नुगोन आरो नोंसोरो। जों आं गाखोलांसै नैजों, गाखोनानै गारियाव गाखोहैसै आरो। बिदि गारिया नै खिन्थु जोंना ओरैनो। मामि मामि दे दे। मोनाबिलि समाव नैबे बगिबिल ब्रिजनि सिङाव, बगिबिल ब्रिजनि सिङाव जोङो दसे बेरायफैदों। कान्चनजंगायाव बेरायगासिनो। ओमफ्राय जों इयामायाव गाखोनोसैलाय। इयामायाव मोनाबिलियाव जोङो बेरायनो फैदों। नैबे बेयो रेस्ट हाउस, बेयो पिकनिक स्पट। दामानि मोनाबिलियाव बेरायगासिनो जोङो दिनै। जानो नै जोङो बेरायगासिनो आरो। ओइ गासिबो पिकनिक स्पट गोजा। गुस्थियानो गोजा गोजा, गुस्थियानो गोजा गोजा जाजोबबाय। बेरायगासिनो दं जोङो। नै बैनाया मा स्कुटार लानानै बबावबा थांनो नागिरदों। स्कुटारा माने ब्रिटिश मुगानिसो, मार्गारानो मथा मथि थाल्ला थल' थिंरिं गाजोबखानाय आरो। ब्रिटिश मुगानिसो माबाया स्कुटारानो, मार्गारानो अबस्था गैला, मार्गारा एकदम अबस्था गैला, मार्गारा अबस्था गैया, मार्गारा सालायखावगासिनो। BTC हाग्रामानाव थांनो, हाग्रामानाव दा BTC election जाबाय, दा थानांसिगोनलाय भट होनो। ब्रिटिश मुगानि जोङो नै बगिबिल ब्रिजआव, नै बगिबिल ब्रिजआव दङ जोङो। गोसो बायदि बेरायनो हागोन आरो। बेयाव पिकनिक स्पट जायो, थारमाने पिकनिक स्पट जायो नैयाव। जोङो ओरैबो ओरैबो जों गोसो बायदि बेरायनो हागोन आरो। बिदि।